बायदियारि दिनैनि गिबि सारिनि रादाबफोराव दङ। फैगौ 12 एप्रिलनिफ्राय कक्राझार जिल्लानि हरिनगरियाव थानाय बावखुंग्रि हाजोआव बावखुंग्रि मेलाया जागायसिगोन। फैगौ 12 एप्रिलाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव प्रि बैसागु फालिगोन। बृहत बेंगालुर नोगोरमा आफाद BBMP आ बेंगालुराव रामन बमिनि समाव सहराव जिब-जुनार बुथारनाय ना बेदर फाननायखौ होबथादों। भारतनि राजथावनि दिल्लीयाव बानायनाय गाहाय मन्त्रि मिउजियामखौ फैगौ 14 एप्रिल खालि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ बेखेवगोन। भारतनि बैडमिन्टन स्टार PV सिन्धुआ कोरिया ओपन बैडमिन्टन सेमिफाइनेलाव जेननायजों मोगा-मोगि जानांदों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटी मेडिकेल कलेजनि सुपार स्पेशियलिटी इउनिटखौ नायगिदिंहैदों। पेट्रलियाम मन्त्रि रामेश्वर तेलीनि निन्दा खालामथाव बिबुंथि BJP दैदेननाय रायजोआव पेट्रल डिजेलनि बेसेना बारायाखै। गुजरातआव कभिडनि गोदान भेरिएन्ट मोननाय जादों। हादरनि गंबा रायजोफोराव सांग्राङै थानो थाखाय बिथोन होदों मिरु सावस्रि बिफाना। रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव बैसागोनि लाहार-फाहार खालामनाय नुनो मोन्दों। गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै रायजोनि रैखाथि बिफाननि सामलाय आफादनि गोनांथार थिरांथा रायजोआव VVIP आरो VIP जों लोगोआव थाफाग्रा 100 सा TSO खौ बोखारनाय जाबाय। कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एक्जिकिउटिभ कमिटिनि जथुम्माया मैयानिफ्राय जागायबाय। दिनै बेनि नैथि सान। भेक्सिन बानायग्रा कम्पानि सिराम इन्स्टिट्युटआ प्राइभेट मेडिकेलफोरनि थाखाय भेक्सिननि बेसेनखौ खमायनो थांखि लादों। मोनफ्रोम ड'जआव भेक्सिननि बेसेना 225 जागोन। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो थाखाय रिलाइभ निउज 24 बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाइक शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।